Hey guys, बर' मिक्सार YouTube चेनेलाव नोंथांखौ गिबियावनो बरायबाय। दिनै नोंथांमोनजों मोननैसो जोबोद गोनांथि खोथाफोरखौ लानानै दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जादों। दा जों बयबो मिथिगौ सारा बुहुमनाङैनो कर'ना भाइरासजों गोबां सुबुंफोरा नाख्रेबजागासिनो दङ आरो बेनि गेजेराव जोंनि भारत हादरावबो कर'ना भाइरासजों जाजानाय सुबुं अनजिमाया सानफा एबा बांबोगासिनो दङ आरो बेनि गेजेराव जों भारतबर्षनि रिसेन्ट आपडेटखौ जों नायनो थाङोब्ला गासै 1222 सुबुंफोरा बे भाइरासजों साग्लोबजानानै दङ आरो बेनि गेजेराव गासै 30 सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय आरो बेनि गेजेरावनो गासै 102 सुबुंफोरा बे बेरामनिफ्राय उदां जानो हादों। दा बयनिबो गोसोआव मोनसे सोंथि जानो हागौ, दा बे 102 सुबुंफोरा बे बेरामनिफ्राय माबोरै उदां जानो हाखो बा माबोरै हामफिननो हाखो? नाय जों बयबो मिथिखायो बे बेरामखौ फाहामनो बा बेरामखौ जों सोखानो थाखाय दिनैसिम जेबो भेक्सिन बा मेडिसिनखौ जों दिहुननो हाथ'वाखै। आं दाखालिनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थाखादोंमोन कर'ना भाइरासनि सिम्पटम्सफोरा गुबैयै हां सरथे मोननाय, गुजुनाय, लोमजानाय, देहाखौ लोरबां मोननाय। बैफोरनि गेजेराव बबेबा मोनसे लैखोनखौ जोंनि देहायाव मोनोब्ला जों थाबैनो देहा फाहामसालियाव आनजाद नायनाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि। आरो बे बेरामखौ नोंथांनि देहायाव पजिटिभ मोनोब्लाबो नोंथाङा बे बेरामखौ एसेबां गिनो गोनांथि गैया। मानोना बे बेरामजों साग्लोबजानाय 100नि मादाव 80% माइल्ड कन्डिशन एबा नर्मेल थासारियाव दङ आरो बै माइल्ड कन्डिशनाव थानाय सुबुंफोरखौ 14 साननि थाखाय एक्सट्रायै मोनसे रुमाव दोननाय जायो आरो बेवहाय बिसोरनि लैखोनफोरखौ नायबिजिरनानै फाहामथाय होनाय जायो। जेरैबायदि गुजुनाय जायोब्ला गुजुनायनि मेडिसिन जाहोनाय जायो आरो लोगोसे लोमजानाय जायोब्लाबो लोमजानायनि मेडिसिन जाहोनाय जायो। आरो बेबादिनो कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय सासे सुबुङा जा लैखोन दिन्थियो बे रोखोमैनो मोजाङै फाहामथाय होनायनि थिरांथा लायो। आरो जुदि बांद्राय सिरियास कन्डिशनाव थायोब्ला बेखौ आइसिइउआव दोननायनि राहा लायो। आरो बेबादिनो लोमजानायनि थाखाय लोमजानायनि मुलि एबा गुजुनायनि थाखाय गुजुनायनि मुलि जाहोनायाव जायफोर सुबुङा मोजां देहायाव फैफिनदों बिसोर सुबुङानो दिनैनि बे समाव बे बेरामनिफ्राय बारग'नो हादों। नेक्स्ट खोथाया जाहैबाय जोंनि बयनिबो खुगायाव बा ससियेल मिडियायाव दायो भाइरेल जागासिनो जे 14 एप्रिलनि उनाव बे लकडाउन बा बन्द'खौ जों बारायफिननायनि चान्सेस दं नामा होननानै। नाय इन्डियानि केबिनेट सेक्रेटारि राजीव गौबाया बुंनाय बादिब्ला दासिम बन्द'खौ बारायनायनि जेबो प्लेनिं खालामथ'वाखै। थेवब्लाबो जों एसे गोथौ साननानै नायोब्ला जों एसे मिथिनो हायो जे बे बेरामजों साग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया सानफा एफा बांबाय थायोब्ला बे बन्द'खौ बारायनायनि चान्सेसबो दङ। बेनि अनगायैबो जोंनि आसाम सरकारा मोनसे एनाउन्समेन्ट होदों जे गाबोन 1 एप्रिलनिफ्राय खायसे वर्कार्स जेरैबायदि साहा बागाननि वर्कार्स आबादारिफोरनि थाखाय मोनसे खामानि मावनायनि सुबिदाखौ होदों। दा जोबथियाव नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानो नोंथांमोनाबो बे बेरामनिफ्राय जेसेबां हायो एसेबां सांग्रांथि थानो नाजा जाहाथे नोंथांमोनाबो बे बेरामनिफ्राय बारग'नो हायो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।